गिबियावनो खुलुमबाय गासै बड' इउटुब चेनेलखौ मोजां मोनग्रा एबा हेफाजाब होगिरि गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। आंनि मुङा अमृत बसुमतारी। नोंथांमोनहा दिनै आंखौ गोबांथार हेफाजाबफोर होबोबाय एबा सापर्ट खालामबाय आंनि चेनेलखौ। बिनि थाखायनो फिन खेबसे नोंथांमोननिसिम आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनायजों लोगोसे खुलुमनाय जासिहरबाय नोंथांमोननिसिम। दा आङो दिनै सेथि खेब फार्स्ट टाइम माने लाइभ फैदों रायजोफोर। आङो इउटुब चेनेलावहाय खेबसेबो लाइभ फैफेराखैमोन। दिनै फार्स्ट टाइम आङो लाइभ फैनाय जादों। माने नोंथांमोनजोंहाय आङो लाइभनि थ्रुयै माबा मोनसे सावरायनो एबा नोंथांमोनहा माबाफोर सोंथि दङबा आं बिनि फिननायखौ होनो थाखाय दिनै लाइभखौ फैनाय जादों रायजोफोर। दा आङो एसे अडियन्सफोरखौ नेनोसै नोंथांमोन। दा बे लाइभखौ आङो माने 1 आवार 1 घन्टा लानाय जागोन रायजोफोर। बिनि थाखायनो आं गिबियावनो खोन्थाहरखाबाय दिनैनि लाइभनि टाइम एबा मानि थाखाय फैदों। फैनाया बेनो नोंथांमोनजों खनसे माने मोगा मोगि जानो होननानै। मंगल सिंह गयारी हाय आदा। एनिथिं एबि हाय। बरायबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे लाइभ स्ट्रिमावहाय। जबल नार्जारी हाय आदा। हाय नोंथांमोन। बियार स्टाइल बर' हाय। आङो गासैनिखौबो माने जेसेबां हायो एसेबां माने आङो मुंफोरखौ लानो नाजागोन आरो नोंथांमोनहा शेयार खालामनानै हो अननानै। तुरुन बसुमतारी हेल' आदा बेंगलरनिफ्राय बुंदों आं। अके दे, मोजां खोथा। एनिथिं एबि बोरै दं सार? मोजाङै दङ आङो। माने दिनै डिउटिया सुटि लादों आङो। बिनि थाखायनो नोंथांमोनजों खेबसे लाइभ स्ट्रिम सावरायनो होननानै फैनाय जादों आरो। आदामोन जबल नार्जारी आदा नोंनि नाम्बारखौ नांगौमोन दे, आं दाहाय होगोन हो आंनि नाम्बारखौ। एलेन बस हाय आदा। एलेन बि ब्लग भिडिअ सोमखोर बसुमतारी आदाया मा जब मावो? आं कम्पानियावनो मावो फंबाय। फिसासासो खामानिया। आङो सोरनिबाफोर जुदि कमेन्टफोरखौ फरायस्लाबनो हायाब्ला नोंथांमोनहा रिकमेन्ड खालाम हो। आङो निमाहा बिखायो। एखमबा समाव माने हास्लाबाबो जानो हागौ। फार्स्ट टाइम लाइभ फैनायथ'। मंगल सिंह गयारी ओंखाम जाखांबाय नामा आदा? जाथ'वाखै। आङो ब्रेकफास्ट खालामखांबाय। रान्थे बर' आदा बेंगलर मा जायगायाव दं आदा? जों सिमगायाव। आङो माने बेंगलर फिनिया सेकेन्ड स्टेजाव थायो हा। बेनिफ्राय जोंना बड'लेण्ड गेस्ट हाउसआबो खाथि जायो आं थानायनिफ्राय। फिनिया सेकेन्ड स्टेज होनो। एलेन बि ब्लग भिडिअ मा खामानिया माने आङो गिदिर नङा आंनि खामानिया। आं खोन्थाहरनि अब्लाबो आङो माने प्रडाक्सन इनचार्ज हा मोनसे कम्पानियावहाय। एनटि ब्रह्म हेल' सार। गुड मर्निं दे। बिनुधर बसुमतारी हाय आदा फ्रम तेलेंगाना। अके, थेंक इउ। बैथि मुसाहारि हाय ब्रादार। आनन्द बसुमतारी मारै सार दिनै सानावनो माथो लाइभ डिउटि? आङो दिनै सुटि लादों हा। मोनसे खामानि दं, बिनि थाखाय आं थाङाखै डिउटियाव। जोंनि आफादनि खामानि दं, बिबिडब्लिउ आफादनि। बेनिखायनो आङो दिनै डिउटिखौ सुटि खालामनाय जादों। ओमफ्राय टाइम जाथ'यैखाय नोंथांमोनजों लाइभआव एसे सावरायनो होननानै। लाभलि बय हेल' सार गुड मर्निं। गुड मर्निं दे फंबाय। सोमखोर बसुमतारी नोंथांनि कम्पानियाव खामानि मोनगोन नामा? खामानिखौथ' आङो दा बुंथ'नो हानाय नङा हो फंबाय। एलेन बि ब्लग लाइक हरबाय सार। दे, मोजां खोथा। बयबो अननानै लाइक खालामनानै हो आरो हायोब्ला शेयारबो खालामनानै होजागोनदां, नङा होमबा रायजोफोर? सार आं नोंथांनि नाम्बारखौ लानो हास्थायब्लाबो लानो हायासै सार। नाम्बारखौथ' आङो होगासिनो हो नोंथांमोन।
बेरस्रां हेल' वेर आर इउ फ्रम आङो माबानिफ्राय हा क'क्राझारनिफ्राय हेल' कृष्णा हेल' सरि सोमखोर बसुमतारी नोंथां फेमिलिया गामियावसो दङ हा आसामावहाय दा कन्टेक्ट नाम्बारनि गोनांथि जायो बयनोबो आं मिथिखागौ बिनिखायनो आङो गोबांथार भिडिअफोरावहाय आङो कन्टेक्ट नाम्बारखौ होदों आरो मैया मोनायावसो आं जे मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन नङा होमबा नोंथांमोन बे भिडिअआवबो आङो माने कृष्णा बसुमतारी जइन अके दे माने आङो मैयाहायबो कन्टेक्ट नाम्बारखौ होदोंमोन भिडिअआव नोंथांमोनहा भिडिअखौ फुरा नायाखै जागोन बेनिखायनो आंनि नाम्बारखौ मोनाखै जागोन आङो भिडिअनि गेजेरावहाय गोजौआवहाय होनानै होदों अके दे सोमखोरा हेयार स्टाइलफोराव खामानि दे जेरावखि जाया जोङो माने जेरावखि जाया जों मोनसे नङा मोनसे खामानि मावनांगौ नङा होमबा खामानियाव बाहाय गिदिर उन्दैनि खोथा गैया आरो खामानिखौ जोङो लाजिनो नाङा गावबागाव खामानिया खामानि नङा होमबा जों बे खामानिनि थ्रुयैनो जोंनि लाइफखौ जों दैदेनलांनो हायो बेनिखायनो खामानिखौ जोङो गिदिर उन्दै बासिनो नाङा जेखि खामानि मावनांगौ नङा होमबा रायजोफोर आनन्द बसुमतारी गथ'फोरनि खबरा माब्रै जाखो सार माला लांफैनो बेखौथ' गथ'फोरनि खबरा माने न'खरनिफ्राय फैयाब्ला जों हानाय नङा आङो सिगांनिफ्रायनो खोन्थागासिनो भिडिअ आरो मैयानि भिडिअआवबो आं खिन्थाहरदों नाम्बारखौ आं होगोन दे दाहाय लाइभआव खनसे होबावगोन हा नायदों दे मोजां खोथा बयबो लाइक खालामनानै हो नोंथांमोनहा एन्टि बर' आरो एन्टि ब्रह्म आरो नै सार दाबो आं भिडिअसो आपल'ड खालामगासिनो अके दे मोजां खोथा आङो बेंगलरावहाय 16 इयाराव हाबगासिनो हा सोमखोर नोंथां दा कन्टिनिउ 16 इयार्सआव हाबगासिनो बेंगलराव आङो खामानि मावनाया गोबावानो जाबाय बेंगलराव थाफैनाया बैथि मोसाहारि माब्रै दं ब्रादार आङो मोजाङै दं हा जों गासैबो मोजां दं आंनि लोगोफोराबो आरो आङो माने रायलायोबा एसे बिबिदाब्लिउनिखौबो रायलायफानाय जायो नङा होमबा नोंथांमोन आफादाबो जोंना मोजाङै दं दा आङो पार्सनेलि हिसाबै आंनि इउटुब चेनेलाव दिनै लाइभ फैदों माने नोंथांमोनजों खेबसेबो आं दिनैसिम लाइभ स्ट्रिम खालामफेराखै हिसाबै खनसे लाइभ स्ट्रिम खालामनो होननानै फैनाय जादों बेनिफ्राय आंनि आवाजआ फैदों नङा होमबा नोंथांमोन खोनादोंना नोंथांमोनहा आंनि रावफोरखौ बाहेरायाव एसे नयस जादों आङो खिरखिखौ एसे बन्द' खालामनि जबल नार्जारि खोनादों आदा दा जेरावखि थाया आं मिजिंथियो गासै जोंनि बर' रायजो राजा एबा आंनि इउटुब चेनेलखौ सापर्ट खालामग्रा नोंथांमोनहा बयबो गाहामैनो दं होननानै आं मिजिंथियो थेंक इउ स' माच सार गेजेर गेजेर बिदिनो लाइभ फैबाय जागोन दे आङो एभरि सानडेआवहाय फैनो नाजासिगोन एबारनिफ्राय माने गोबांथार खामानि थायोना टाइम मोननो नागिरा गावनि पार्सनेलि खामानि बेनिफ्राय आफादनि खामानि बेफोरबायदियावनो माने टाइम होनो हाया जायो आरो दा बे जाहोनावहाय नोंथांमोनजों लाइभ फैनो सम मोना जायो एलियन बि ब्लग भिडिअ सार तामिलनाडुआवबो फैना चेक खालामफै आदा गोबां तामिलनाडुआव जों थांनो नागिरगासिनो हो माब्लाबा लोगो हमहैगोन आं नोंथांमोनखौ आङो खबर हरनानै नोंथांमोनखौनो लोगो हमहैगोन खेबसेनो
माने बैफोर खामानिनि बागै नङाबाबो आङो पार्सनेलि बेरायहैनो लुगैगासिनो तामिलनाडुआव खनसे नोंथांमोनखौ लोगो हमनो थाखाय। नंगौ नंनाया बेफोरो, अब्लाबो दा मा खालामनो नङा होमबा, जाथायाथ' जाबाय थाखायो। लाभलि बयनि कमेन्टखौ आं होनदों आरो सार बांसिनानो चिरां बांसिननिफ्राय बांसिन आउट अफ स्टेटआव जाथाय जानाय खोनाबाय थायो आरो नोंनि भिडिअफोराव नुबाय थायो। नंगौ, माने जाथायनि सोमोन्दै होननानै बुङोब्ला बा बेंगलरावफोराव जाफैनाय बा तामिलनाडुआव बाहेरायाव जाफैनाय जाथाया फ्राय आंनाव माने इनफरमेसन फैयो आरोखि गोबांनो, आरो दाबो गोबां माने खोथाफोर, गोबां इनफरमेसनफोर दं जोंनावहाय पेन्डिं जानानै। दा जोङो गासैबो खामानिखौ रिक्स लाजोबनो हायाखै जानानै दं माखासे, नाथाय जों 95% जोङो रिक्स लानानै जों मावनानै हरजोब्बाय गासै खामानिफोरखौ। माने बेवहाय न'खरनिबो सायावहाय दायित्व थायोना, न'खरा जाय न'खरा स्ट्रंलि नाजायो मोनफिननो थाखाय गावनि मानसिफोरखौ, जों बिथांमोननिखौ मावनानै हरनो हायो आरो। न'खरनिफ्राय जेबो सापर्ट गैयाब्ला, न'खरनोनो नांखालाबा जों बेफोरखौ मावनो हानो नागिरा आरो। दा दे, नोंथांमोनहा दिनै तुरुन बसुमतारी बारा एबार बैसागु बोरै जागोन? बैसागुआथ' जोङो सानदों गाजा गोमजा गोबां गिदिर खालामनो, सेमोननिफ्राय देरसिन। थांनाय बोसोरनिफ्राय देग्लायहाय खुंगा 4थि रंजालि बैसागु फोरबो खुंफुंनो थाखाय जोङो थि थांखि लाखाबाय। एप्रिलनि 15 थारिखआव लादों BBWA आफादा रंजालि बैसागु खुंफुंनो थाखाय। बिनिखायनो दिनै बे लाइभनि थ्रुयैहाय गासै रायजो राजाफोरखौ खावलायहरनाय जायो एबा बरायहरनाय जायो, नोंथांमोनहाबो गासैबो बाहागो लाफैनो हागोन बा लाफैनांगौ जोंनि रंजालि बैसागु फोरबोआव। आङो भिडिअनि थ्रुयैहाय गासै डिटेलखौ होगोन, बैसागुनि फारसे बा लकेसनखौबो आं शेयार खालामगोन माब्लाबा। दा नोंथांमोनहा बयबो गाजा गोमजायै फैबानो जाबाय। एनटि ब्रह्म सार, जोंनि बर' हारिनि बेफोरबायदि जाफ्लेबाय थानाय जाथायफोरा जोबनाय नंला नामा सार? जोबनायाथ' जोबद्रायनाय नङा, माने जों कन्ट्रल खालामनो हागोन, नङा होमबा? दा बेखौ कन्ट्रल खालामनांगौबा गासैबो सापर्ट खालामनांगोन, बयबो बर' लाइमोनफ्रा सांग्रां जानांगोन, सांग्रांथि जानांगोन, अब्लासो जोङो बेखौ कन्ट्रलाव लाबोनो हागोन। फोजोबथारनोथ' हानाय नंखाया, नङा होमबा रायजोफोर? तामिलनाडुआव गोबां बर'फोरा दं सार। नंगौ, आं मिथिगौ, आंनो गोबां इनफरमेसन हरो। दा मा खालामनो, नङा होमबा? माखासे न'खरनि थाबाय, आरो तामिलनाडुआव जोंनाव चेन्नाइयावहाय, चेन्नाइ ससाइटियाव, चेन्नाइयावहाय मोनसे बर' ससाइटि दंखायोना, बिथांमोनहाबो आखायाव लानांगोन ना बेनि फारसे, अब्लासो जोङो बेफोरखौ कन्ट्रल खालामनो हागोन। गासैबो जे जायगायाव दङ, मोनफ्रोमबो स्टेटआव जे जोंनि बर'फोरनि ससाइटि एबा वेलफेयार नङाबा एस'सियेसनफोर दङ, बेफोरो गासैबो माने सांग्रां जायोब्ला बेफोरखौ जों कन्ट्रल लाबोनो हानाय जानो हागौ आरोखि, बा हागोन आं सानो। दा लाभलि बय सार, ओमफ्राय नोंथांमोना जे भिडिअ होदों CWC जों हमना दोननाय गथ'फोरनि फेमिलिफ्रा जेबो केयार खालामाखै नामा? फेमिलियाथ' जोङो फेमिलिजों रायज्लायहरबाय, फेमिलिया ओरै काजलगावनि CWC आवबो खनसे सावरायफैदोंनो, ओमफ्राय दा मा जाखो जों जेबो मिथिनो मोना। गामिनिफ्राय मा जादों, गामियाव माबाफोर मोनसे प्रब्लेम जादों बायदि आं खोनादों। दा गामिनि रायजो राजाफ्राबो एसे सापर्ट खालामोब्ला मोजां जागौ आं सानदोंमोन। दाथ' नङाब्ला बे गथ'फ्रा आनिथानि जागोन, आनिथानि जानाय माने बे CWC आवनो लाइफ टाइम थानांगोन। बेफोरबायदिबा जुदि रावबो हेफाजाब होनो हायाब्ला, न'खरनिफ्राय फैयोब्लानो बे गथ'फ्रा गयो। दा न'खरनिफ्राय फैनो थाखाय बिथांमोननावहाय माबा मोनसे उसुबिदा जादों जानांगौ, मानो होननानै बुङोब्ला न'खरा गोरिब, नङा होमबा रायजोफोर? दा अब्लाबो नाजानायनि गेजेरजों बेखौ लांनांगौ, जों बयबो हेफाजाब खालामनांगौ हायोब्ला। सार, नोंथांनि मोनसे भिडिअ नायदोंमोन आं मोनसे समाव, मानोना बिटिआर सरखाराबो नोंथांमोननि BBWA आफादखौ नायसनथाराखै होनना, माने
गभर्नमेन्टनि नायसुनाया गावसिनि गोसोआव थाबाय नङा होमबा दा जोङो रावनिबो सायावहाय आसा खालामा जोंनि थांखिया बेनो जोंहा हारिखौ फोथांनानै लाखिनांगौबा जोंनि हारिखौ फोसाबनांगौ आरो जों बाहेरायाव थानाय गासै बर'फोरखौ जोङो अरायबो खौसेथियाव लाखिनांगौ बे जोंनि थांखि सोरबाया सापर्ट खालामा जोंहा बेजों खोथा गैया गभर्नमेन्टफोरा सापर्ट खालामा बे गावसिनि गोसो नङा होमबा रायजोफोर दा जोङो अब्लाबो सापर्ट खालामजायाब्लाबो जोङो जोंनि थांखि जे दङ जों बेखौ मावफुंलांगोन जोंहा हारिखौ अरायबो माने खौसेथियाव लाखिनांगौ जाहाथे बाहेरा रायजोफोरावहाय गावजों गाव गुलाय गुजाय बा सोरजोंबा गुबुन हारिफोरजों नासयजाया जों बेखौ साननानै जों जोंनि बे BBWA आफादखौ स्ट्रंलि बा गोख्रोङै जोङो खौसेथि लाखिनो थाखाय जोङो दैदेनलांगासिनो दङ आरो सार आं नोंथांखौ दिनै लाइभआव लोगो मोनना गोबां गोजोननाय मोनदों गोसोखौ दे रोजा रोजा साबायखर थाबाय नोंथांनिसिम आंबो नाजाबाय थादोंमोन माने फैनो होननानै लाइभआवहाय दा समफोर मोननाय जायाखैना एनटि ब्रह्मनि आरो खनसे कमेन्ट बाव नङा होमबा जोबोद दुखु गोनां जाबाय सार सरि आंना इन्टारनेटआबो एसे आप डाउन जानो हागौ हा रायजोफोर दिनैसिमबो गोजोन बेनो बेखौ टाइम नांगोन हो रायजोफोर माने एकर्ड जानाय लोगो लोगो आङो सोरबा मोनसे माने जोंनि BBWA एबा आङो क्लियार खोन्थानो सानो नोंथांमोननो जोङो माबाफोर बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिजों जोंहा लिंक गैया जोङो रावखौ माने गासैखौबो सापर्ट खालामो जों बर' हारिखौ गासैखौबो सापर्ट खालामो बेनो जोंना माने आं बुंनो साननाया बेनो माने दा एकर्डआथ' जाबाय नङा होमबा एकर्डनि खोथा बुंदों नङा होमबा कमेन्टआव फंबाया एकर्ड जाग्राबोथ' प्रब्लेमा सल्भ जाजोबनाय नङा बियो टाइम नांगोन नङा होमबा गोबां समनिफ्राय गोदोसोनानै थानाय जेरावहाय जोंनि बिटिआर एरियाया बेनिखायनो सम नांनो हागौ आं बेखौ सानो आरोखि आरो माब्लाबा जोंबो सापर्ट मोनगोन गभर्नमेन्टफोरनिफ्राय जोंनावबो मिजिं दङ आरो जों नेनानै दङ बे नोंथांनि दिनै गोबां खोथा शेयार खालामनानै मोननो गोजोननाय मोनबाय दे गोजोननाय थेंक इउ बोहैथि मोसाहारि मोजां जादों लाइभ फैनाया आदा आरो नोंसिनि खामानि मावनाया जोबोद मोजां जादों थेंक इउ सार गोजोननाय थाबाय बोहैथि मोसाहारिनिसिमबो दा नोंथांमोनहाबो जोंखौ सापर्ट खालामनांगोन पाब्लिकआ जेसेबां सापर्ट खालामगोन एसेबां जोंनि खामानि मावनाया एबा जोंबो गोसोआव गोग्गानाय मोननानै माने साबसिननिफ्राय हामसिन खामानि मावलांनो बयबो माने गोसोआव गोख्रों मोनसे देरगानाय मोनो आरोखि बोलो मोनो नोंथांमोननि हेफाजाब मोनोब्ला दा जेरै नोंथांमोनहा आंखौ हेफाजाब होदों बा जोंनि आफादखौ सापर्ट खालामदों बेफोरबायदि होलांबाय थायोब्ला माने गोसोआवहाय माने मोनसे बोलो फैयो आरोखि नोंथांमोन दा आङो मोनसे खोथा सोंनो नागिरदों दा दिनैहाय लाइभ फैनायाथ' टाइमाबो बांद्राय माने आङो नांगौ बायदि समावहाय फैनाय जायाखै हायोब्ला बेलासिफ्राव फैयोबा साबसिन जागौमोन बायदि आं सानदों नाथाय आंहा टाइम गैया बेनि हिसाबै आं दा फैब्रबनाय जादों दा बे समावहाय 20 मेम्बार्स 20 जना आंनि भिडिअखौ नायगासिनो नोंथांमोनहा दा नोंथांमोननिसिम जोबोद रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय दा नोंथांमोननि गेजेराव आङो मोनसे खोथा सोंनो नागिरदों दा बे 20 जन भिडिअ नायनायनि गेजेरावहाय बर्तमानाव साबसेया नोंथांमोनहा इउटुबार दङ आं बेखौ मिथिनो लुबैदों नोंथांमोननिफ्राय नोंथांमोनहा अन्नानै कमेन्टआव फोरमायहर सोर इउटुबार दा बर्तमानावहाय बेवहाय आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोनहा आरो आंनि इउटुब चेनेलाबो गोबां बोसोरानो जाबाय नोंथांमोन 15 जुलाइ 2019 आवनो आं बे इउटुब चेनेलखौ बानायदोंमोन दा आङो बे इउटुब चेनेलखौहाय माने गुबुन मोनसे खामानिनि थाखायसो आङो बानायदोंमोन सोमखोर आंनाव गैया आदा दे गैया जेबो नङा अब्लाबो नोंथाङा आं सापर्ट खालामगासिनो ना गोजोनथाव बाथ्रा एनटि ब्रह्म बिथांना 8K जानाय सार चेनेला दे मोजां खोथा 8K निफ्राय आरो थाबैनो 10K 20K जालांगोन नङा होमबा मोजां खामानि मावलां दिनै आंनि चेनेला 15 जुलाइ 2019 आव आं बानायदोंमोन बेखौ माने आङो गुबुन रोखोमनि भिडिअ आपल'ड खालामनो होननानैसो आङो बानायदोंमोन नाथाय बेफोरबायदि भाइराल भिडिअसफोरखौ आं शेयार खालामनो सानाखैमोन नाथाय दिनै
खालामनो गोनां जानानै फैबाय। दा अब्लाबो नोंथांमोनहा आंखौ सापर्ट खालामदों, बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनाय थायो बयनिसिमबो। 2023 नभेम्बराव खुलिदों दे, जोबोद मोजां, थाबैनो ग्र' जादों। सम नाङो हो, चेनेला मनेटाइज जाबाय जानांगौ नङा होमबा नोंथांनाबो? एनटि ब्रह्म, औ जागोन दे। चित्रा डान्सार, इउटुब गैया सार, फ्रम तामिलनाडु, अके दे, गैयाबाबो जेबो नङा। जुदि हायोब्ला खुलिनानै लानो हायो, आरो आं लुगैयो बयबो माने बेफोरबायदि बुस्थुखौ बानायना लानांगौ, इउटुब चेनेलफोरखौबो बा फेसबुक पेजफ्रावबो नोंथांमोनहा फेसबुक पेजनि थाखाय थ्रुयैबो दा आजिखालि गोबां माने रां आरजिनो हायो। जों माने मोजाङाव बाहायोबा मोजां आरोखि ससियेल मिडियाया। लाभलि बय, इउ आर राइट सार, नाथाय दा नोंनो मानो पार्टि हिसाबै गोजौ गाव पलिटिक्सखौ लाना गावजों गाव बखिलायबाय थायो, बिदिजों जों हारिया जौगाखाङा। हारियाथ' बखिलायबाय थानानै जौगाखाया, बे नंगौ। आरो बे गावजों गाव बखिलायनाय होननाय बुस्थुआ माने पलिटिकेलाव थाखायो हा नोंथां। गासैबो रोखोमनि पलिटिकेलावहाय गावजों गाव नासयलायनाय, गावजों गाव बखिलायनाय बे थाखायो। जों बेखौ बारा नोजोर होनो नाङा। सार, आं भिडिअनि थाम्बनेल बानायनोसै दे सार। दे अके, नो प्रब्लेम, बानायबानो जाबाय। आङो सोरनिबाफोर जुदि कमेन्टफोरखौ फरायलांनो हायाखैबा निमाहा बिनाय थायो नोंथांमोननिसिम। आङो 1 आवार 1 घन्टा थानाय जागोन हा रायजोफोर दिनैनि बे लाइभ स्ट्रिमाव। सोमखोर बसुमतारी, बेंगालुरुआव थांनो सानदों, गभर्नमेन्ट जब मोनासै, ग्रेजुएसन कम्पिउटार 6 मान्थ, डिप्ल'मा कम्पानिफोराव चान्स मोनगोन ना मोना? मोननो हागौ, मानो मोना जानो। स्टार्टिंआवहाय एसे खम सेलारिफोर मोनगोन, आरो नोंथाङा मा फरायदों बिनि सायाव सोनारगोन नङा होमबा? इन्जिनियारिंफोर फरायदोंबा मोजां, बा बिकमफोर लानायबा। दे जागोन दे एनटि ब्रह्म, दे जेबो नङा। जायफोरहा खामानि दं ओंखारलांनो हागोन, नाथाय खनसे लाइक खालामनानै होलांदो, आरो हायोबा शेयार खालामनानै हो, जायफोरा लाइभखौ नागारनानै थांगोन नोंथांमोनहा। लाभलि बय, आं गोदान खुलिदों सार, 1 मान्थसो जाबाय, दे मोजां खोथा, मोजाङै खामानि माव। खिन्थु इउटुबावहाय खामानि मावनायाव गोबांथार माने क्रिटिकेल, सिगां समावहाय आरो माने मनेटाइज जाजासिमाव बा मनेटाइज जाखांनानैबाबो गोबां खस्थ' जायो। जेरै नोंथाङा गुबुन खामानि मावनायावहाय खस्थ' मोनो नङा होमबा? बिनिफ्राय बाराबो मोननो हागौ, बा नोंनि खर'आवहाय माखासे सोंथि फैबाय थागोन। आङो माने आंनि भिडिअ भाइराल जागोन ना जाया, बा आङो ग्रथ जागोन ना जाया, बा आं सासे इउटुबार जाहैनो हागोन ना हाया, बे साननाया फैयो बयनावबो। माने गोबांथार खस्थ' जायो आरोखि कन्टेन्टनि थाखाय, बा एखमबा समाव भिउस फैया, बेफोरबायदि जायो आरोखि। दा बेवहाय रावबो जेननानै थानो नाङा। जोङो जेसेबां नाजागोन एसेबां आवगायलांगोन। माने मोनफ्रोमबो खामानियावहाय माखासे जेंनाफोर नुजाथिखायो नङा होमबा रायजोफोर? बिनिखायनो जे खामानिखौ मावनो लाबाय, थि थांखि लाबाय, बेखौ नाजालांबाय थानांगौ आरो मावलांबाय थानांगौ, अब्ला सानसेबाबो नोंथांनि साननाया जाफुंसार जाहैगोन। बेनिखायनो इउटुब चेनेल खुलियोबा, दिनै खुलिबाय, मास मोनसेयावनो मनेटाइज जागोन, बा मास मोनसेयावनो ग्रथ जागोन, बे नङा। सोरनिबाया जायो, बाहाय माखासे भायग'निबो खोथा थायो, आरो लोगोसे खामानि मावनाय, नोंथाङा माबायदि रोखोमनि खामानि मावदों इउटुबनि सायाव, बे आरो। बिनिखाय आंबोथ' ग्रथ जानो हायाखै गोबां समनिफ्रायनो, अब्लाबो आङो नाजाबाय थादों। गोबांथार आङो खस्थ' खालामनानै भिडिअसफोर आपल'ड खालामबोदों। एखमबा समाव आंनि गोसोआबो माने बायदों गोबांबार, माने एखमबा भिडिअसफोरखौनो बेसेबांबा गोबाव आपल'ड खालामाखै। लकडाउन समावबो आं जेबो भिडिअ आपल'ड खालामाखै, नाथाय लकडाउनाव मोनसे टाइममोन चेनेल ग्रथ खालामनायनि थाखाय। आङो बे समावनो
जिरायनानै थानाय बादि जादों माखासे गोबांथार टेनसननि जाहोनाव आङो बेंगलरावनो थानाय जादोंमोन बे समाव ओरैनो जानाय उन्दुनाय बेफोरबायदि खालामनानै आं बिराद गोबांथार समखौ लस खालामना लादों आरोखि बै समावहाय दा अब्लाबो नोंथांमोननि अननायावहाय दिनै आंनि चेनेला हठाथनो ग्रथ जानानै दिनै 12K नि एसे बारबाय आरो मनेटाइजबो आङो खालामखांबाय रायजोफोर नोंथांमोननि सापर्टजोंनो फोथाय नार्जारि आंहा दासो सम मोनदों आदा केरेलानिफ्राय अके दे गोजोनथाव बाथ्रा जेबो नङा मोजां खोथा नोंथाङाबो सापर्ट खालामगासिनो दा आंहा केरेलायावबो थांनो सानो नाथाय समखौनो मोना केरेला आरो तामिलनाडु आं बे जायगायावहाय थांथारगोन सानसे सम लानानै गोबांथार सापर्टारफोर दङ आरो बिथांमोनजों लोगो हमनो गोसो आरोखि मोनसे खालि बेंगलर बा कर्नाटकआवल' थाबाय थानाय जाबाय माने बेरायहैनो लुबैनानै दं आरोखि लाभलि भइसआ सार आंनि रियेल नेमा खोरोमदाव बसुमतारी डिस्ट्रिक्ट सनितपुर पिउआ हाग्राजुलि ना खावब्ला भिलेज रुपहि दे मोजां दे आङो माबानि आङो आंनि नेटिभखौ खोन्थाना लानोसै आंबो आंनि सिनायथिखौ होनोसै नोंथांमोननो आङो दासिमबो होथ'नाय जायाखै नङा होमबा आरो नोंथांमोनहा मिथिखागौ जानांगौ गोबाङानो आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि रायजोफोर दतमा गयबारि गामिनि आंनि मुङा अमृत बसुमतारी दे रायजोफोर बयबो लाइक खालामनानै हो भिडिअखौ आङो फिन माने जे समाव एबार नेक्स्ट लाइभ फैगोन नोंथांमोननि मोजां टाइम लानानै फैगोन सानडेआव आङो लाइभ फैफिननो नाजागोन फुंनि समावहाय सानडेआवथ' बयबो फ्रि थायो नङा होमबा अन्ध्र प्रदेशनिफ्राय ना दे मोजां जेरावखि थाया मानो माने जोंनि हारिया खौसे था जोंनि बर' हारिफोरा खौसे सरि रायजोफोर आंनिया माने रिकानेक्टिं जाबाय थादों माने फन फैगासिनो बिनि थाखायनो इन्टारनेटआ प्रब्लेम जादों दा आङो सानदोंमोन बड' इनसान हेल' ब्रादार नों इउटुबनि फार्स्ट पेमेन्टखौ मोनबाय नामा खोन्थानो लाजियो दे फंबाय माने मोनथ'वाखै मोनसिगोन नैबे नेक्स्ट मासाव आङो खामानिखौ एखमबा समाव मावनो हाया हिसाबै मोनथ'वाखै नैबे नेक्स्ट मान्थआव मोननो हासिगौ आरोखि बेनिफ्राय दा रिकानेक्टिं जादों आंनिया एखमबा माने गोबांथार कल फैगासिनो आङो सानदोंमोन माने 1 आवार 1 घन्टा दिनैनि बे लाइभखौ लानो नाथाय आं हानाय नंलिया रायजोफोर जोंहा मोनसे खामानि दंमोन दा बेनि थाखाय गोबांथार कल फैगासिनो आंनाव मबाइलाबो गंसेल' हिसाबै दा बिनि जाहोनावहाय आङो दसे उनावनो दोनथ'नाय जासिगोन आरोखि रायजोफोर दा इउटुबनि पेमेन्टखौ आं मोनथ'वाखै नेक्स्ट मान्थआव मोननो हागौ जेरैखि जाया मोनोब्ला आं दे भिडिअनि थ्रुयै नोंथांमोननो फोरमायहरगोन माने आं रेगुलारलि खामानि मावनो हायाना बेनि जाहोनावहाय थाबथानानै थालाङो नङाब्लालाय मोनसिगौ 29 मिनिट 45 सेकेन्ड जाबाय दा रायजोफोर आङो लाइभखौ आङो दिनै 1 घन्टा लानो सानदोंमोन नाथाय आं हानाय नंलिया दा आंनाव गोबांथार कल फैगासिनो जोंनि आफादगिरि बिथांनि आरो माखासे जोंनि लोगोफोरनि दा माने मबाइल गंसेल' जाहोनाव आङो बिथांमोनजों गोनां खामानि दं हिसाबै रायलायहरनांगौ जानानै फैबाय बिनि थाखायनो आङो दिनैनि बे लाइभ स्ट्रिमखौ बेखिनियावनो फोजोबनो सानदों नाथाय फोजोबनायनि सिगां आङो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ नोंथांमोननो होलांनो सानदों जायफोरा आंनि मबाइल नाम्बारनि गोनांथि जादों बेयो आंनि मबाइल नाम्बारा WhatsApp नाम्बारबो दंखायो नोंथांमोन आरो नोंथांमोनहा जुदि आंजों सावरायनांगौ दङब्ला माने आंखौ WhatsApp मेसेज खालामग्रो माबा मोनसे जुदि सोंथि दङब्ला नोंथांनि डिटेलखौ आंनो WhatsAppआव मेसेज खालामहर बिनि उनावहाय आं नोंनो कन्टेक्ट खालामनायनि थाखाय आङो टाइम होगोन बा आंनो कन्टेक्ट खालामहरगोन बेनिफ्राय जोङो गुवारै सावरायगोन आङो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होनोसै नोंथांमोनहा बयबो लानानै होबानो जाबाय आरो आङो मोनफ्रोमबो भिडिअआवनो फ्राय आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होदों आङो भिडिअनि गेजेराव नोंथांमोनहा भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नाया नालाय बेहाय मोननाय जाया आरोखि अब्लाबो नोंथांमोनहा सोंहरबाय थायो हिसाबै आङो दा
आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ आङो बे लाइभ स्ट्रिमावहाय दिनै होनानै होलांसै नोंथांमोननो। नोंथांमोनहा आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ लाबानो जाबाय 6000412452 नोंथांमोन। बेयो आंनि WhatsApp नाम्बारबो सोलियो, बेयो आंनि कन्टेक्ट नाम्बार। आङो खनसे बुंबावनो सानदों आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ 6000412452 नोंथांमोनहा एनि टाइम माने WhatsApp मेसेज खालामनो हागोन। बेनिफ्राय कन्टेक्ट खालामनायावहाय आंखौ माने सिगांग्रो दासान मेसेज खालामग्रो, बेनि उनावहाय आङो नोंसोरनो टाइम होनानै आङो कन्टेक्ट खालामगोन। मानोना आंबो आंनि पार्सनेल लाइफनि थाखाय आङो खामानि मावो बा डिउटि मावो, नङा होमबा? बेनिखायनो जोङो टाइम लानानै बेलासिफ्राव बा मोनानि समाव आं बांसिन टाइम मोनो रायलायनो थाखाय। दा नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामोबा मोना समावहाय 8टानिफ्राय आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आरोखि 11टासिम। दा आङो बे आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होनायजों लोगोसे नोंथांमोनखौ फिन खेबसे साबायखर बावहरो। दिनैनि जेसेबांखिनि नायगिरि बिथांमोनहा, आंखौ हेफाजाब होगिरि बिथांमोनहा दिनै आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हादों, नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर फिन खेबसे बावनाय थाबाय। आरो आं नाजागोन माने सानडे लाइभ फैनो। बियो आंनि फार्स्ट लाइभमोन। दा आङो नेक्स्ट टाइमाव बिदिनो फैबाय थानो नाजागोन आरो नोंथांमोनजों सावरायलांबाय थागोन आङो बेफोरबायदिनो। दा जोङो माब्लाबा गासैजोंबो लोगो हमगोन खनसे। आरो जोंनाव मोनसे सुजुग आरो सुबिदा जानानै दं, जोंहा बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादा फैबाय थानाय एप्रिल दाननि 14 थारिखआव रबिबार बाराय, सानडे बाराय, बेवहाय रंजालि बैसागु ब्रैथि रंजालि बैसागु फोरबो खुंफुंनो थाखाय थि थांखि लानाय जादों। बेवहाय नोंथांमोनहा फैयोब्ला आंजों लोगो हमनो हागोन गासैबो। नोंथांमोनहा जुदि सानसेनि सुटि, सानडेआवथ' बयहाबो सुटि थाखायो, फैयोब्ला नोंथांमोनहा बयबो लोगो हमनो मोनगोन आरो जोङो मोगा मोगि जागोन बा सावरायगोन, नङा होमबा, माबा मोनसे। दा बेनिखायनो आं गासैखौबो खावलायो, बे एप्रिल दाननि 14 सानडे बारायाव नोंथांमोनहा जोंनि BBW आफादनि ब्रैथि रंजालि बैसागु फोरबो खुंफुंनायाव नोंथांमोनहा बयबो गोसो खुसियै रंजाफैगोन होननानै आङो मिजिंथियो आरो गासैखौबो खावलायहरो। नोंथांमोनहा फैथारनांगौ बयबो, आरो जोङो लोगो हमलायगोन। बेनिफ्राय जों गोबांथार खोथा सावरायगोन, नङा होमबा रायजोफोर? दा आङो बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे सुंद' लाइभ स्ट्रिमखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय रायजोफोर। नोंथांमोनहा दा थांनायनि सिगां बयबो लाइक खालामनानै होलांबानो जाबाय। स' दिनैनि थाखाय बेखिनियानो नोंथांमोन। थेंक इउ, टेक केयार रायजोफोर।